जिखिनि साधारन मोननैसो गासैनि माने जोंना जाबाय नैबे कम्पानिया क्लासिनाव फेक्टरि लिमिटेड जोंना ट्रेनिं सेस गोग्लैयो दा जिखिनि सारा जोंनि नैबे ट्रिप्लास आरनि प्रडाक्टखौ बाहायनानै माबायदि रिजाल्ट मोनदों बेखौ एसे सावरायनो एक्चुअली गाज्रिमा ट्रिप्लाया जेराव आङो जायाबा बेखौ 15निफ्राय 16 बोसोर बाहायनायाव आङो बिदिनो मासाव माने एखमबा थरसे एखमबा बिदिनो थरनै बिदि लोंनाय जायो खम बेसिखौ लानानै बे मेनलि एक्सन जेराव आं मोनदों बेजों माने गेस्टिकआ बे ट्रिप्लाजों माने आं बहुद दंमोन बेखौ सुगार हाइ प्रेसार बिसोर दंजोबोमोन बेनिफ्राय ट्रिप्ला उदैया एसे माने गेस खारोबा होनबा हाइ प्रेसारा बारा जायो बेबायदियाव आङो थाल मोननाय आरो ओमफ्राय बेखायनो बेखौ जाबाय थानाय बेब'हार खालामो हाइ प्रेसारा खमायलांदों सुगाराबो खमायबाय ओमफ्राय माजों खमायदों सुगारखौ आं खमाया खिन्थु गेसआ खम जाबानो प्रेसारा खम जायो बेखौ आङो प्रमाण हिसाबै दा आं 15-16 बोसोर बाहायनायाव आं बेखौ प्रमाण मोनदों बेनिखायनो आङो मान्थलि बेखौ मोननै एखमबा मोनथाम लाखियो मास मोननै गाहाम नोंनिफ्रायनो लानाय जायो आङो दाना सारा जोंना मेनलि बिनिफ्राय मा जोंना रिलिफ मोननाय बायदि मोनदों ट्रिप्लानि ओरैनो आङो गेस थारमाने गेस जायोबानो प्रेसार माबा माबि असान्थि लोमजानो ओंखारनाय दै गां माबा ओंखाम जानो हायै माबा माबि जाजोबलाङो नालाय एक नाम्बाराव माने हजम सक्तिया थिग थाबानो ब्रेन थिग थाहैनाय बायदि मोनदां माने बे प्रेसारफ्रा खम जानाय बायदि मोनदां बेखौ आंबो एसे साइक'लजि खालामदोंमोन बेनिखायनो आं बेखौ लोङा हरानो गेजेराव 2 माससो थादोंमोन बै बारायनाय लोगो लोगो सोब किसुआनो बारायबोदों प्रेसार सुगार दा सुगाराखौ आं बेखौ बेजों खमायदों ना माजों खमायदों आं मिथिया दस्राबो जादेरो नालाय होनबा बेजोंबो खमायबावदों जानो हागौ दा आं बेखौ मोजां सार्टिफाइ होनो हाया खिन्थु गेसावसो बिदि मोजां माने आं सोरखौबा खिथानानै बेनिफ्राय हयथ' नोंनाव थांदों लायदों आरो एखमबा आंनाव बियो हिसाबै आं मोनथाम लाखिनायखौ मोनफा हरनानै हरो बेनिफ्राय आं लाखिनायखौनो बिदिनो हरनांगौ जायो मोजां मोनदों होननानै बेबायदिनो दाख्लैसो सासे बे बाङालि फैदों मिथिया बे बाङालिसो दे बे आंनाव बे बिल्डिंआव ग्रिन टि बानायनायमोन 1,30,000 बियो बानायफैनानै मोजां मोनदोंनो आंनाव फन खालामदोंमोन नों फाइलनि कन्टेक्टआ आंनाव गैलामोन नालाय आंनो 2 मास मोनजायैयाव एसे बोरैबा जादों बेनिखायनो आंबो नांथारगौमोन बिगेरगासिनो बे फिसाजोआ आंना माबादोंमोन अनलाइनाव बिहरसै बाबा होनदोंमोन ओमफ्राय दा बिहरस्लाबाखै दाख्लै बुंदोंमोन आं बेबायदि मुलि जानानै आं मोजां दा एसे असुस्थ' मोनदों बेखायनो बेखौ नांथारगौमोन नों लाबोफालाय फिसा काजलगाव स्टेट बेंक खाथियाव होननानै ओमफ्राय लाबोनो होनबालाय मानो माबानो आंनि लाबोनानै थांनो ओमफ्राय आङो माबा अनलाइन जादोंमोन आरोखि दा बेबायदि आरो ओमफ्राय गैया एसेयावनो मैया बे सोंहरनायाव बुंनाय जाबाय बै बाङालिया सरकार बे प्रमान मोनदोंमोन बिमानि थाखाय लाबोदोंमोन बेनिखायनो आंनाव सोंहरदोंमोन बेनिखायनो बियो मैयासिमाव मैया दिनै खन्दना मैया सुदोंमोन लांफैनो खोथा बुंदोंमोन आं दा फैगासिनो थादों दा फैदों फैयाखै आं मिथिला बेबायदिसिम प्रमान आरोखि आंनि प्रमाना बेखौ आरोखि सार्टिफाइड नैबे एल'भेराया बेखौबो एसे प्रमान मोना नों साफा मानसिया थानांगौ दुगैनांगौ बेनिफ्राय बेखौ बबेबा बे गाराय माननाय होनायाव बेखौ होनायाव होबाय थायोबानो मोजां मोनो साफाबो मोनो थावनि खामानि होयो आरोखि बे थाव बायदि बिदि मोजां मोनदों आरोखि जिखुनु आं गाज्रि मोनाखै बेनिखायनो आङो दिनै बे नोंनाव बे प्रडाक्टखौ बिहरफिनबाय ओमफ्राय माने जों धैर्य गैया एक्सुवेलि जानाय लोंनायबो गारनो हाया जानायजोंबो जायो जेनेबा बै एलार्जियाव ओमफ्राय बेखौ फुनबानो दमन जायो सानसे साननैयावनो ओमफ्राय आंबो बावो फुननाय जाबालाय थाबाय जानायफ्राव मोनसे खोथा फैयो
बै माननाया खमायाबा एरियाबा जानायनि जायो जेरै दाउ ब्रयलारखौ जायोबा ना बेनिफ्राय सालानि ना जायोबा माने बे एखेबारे माननाया बारा जायो तखनसो गोसोखाङो होमबासो आं संनाय जायो बेबायदि आरो खिन्थु मोजां दा आं सब समाय बेबहार खालामा गैया बेखायनो आं दा बिगुर फिननाय आरो तारमाने साननायाव मा सोंसौ आरो साराबा जेनेबा नों बाहायनानै जिखिनि मोजां दा पाब्लिकनि सायाव एसे फंनैसो बुंदों पाब्लिकआथ' नंगौ ओमफ्राय आंथ' दा खिथाबायानो ओमफ्राय दा सोरबा सोरबा गामिनि सोरबा दस्राफ्रा सोङो बेखायनो आङो खिथाहरो फोथायनो दा एक्सुवेलि बेखायनो बुंबाय आङो बे मोजां मा एक नाम्बार गेस जायोबानो मानसिया सब किसु सानोबो हाइ प्रेसार लायनो सुगार लायनो माबा माबि असान्ति फैयो मोनसे ओंखाम जानो हाया असान्ति फैयो दा बेखौ लोंनाय लोगो लोगो मोजां मोनो आरो हजम सक्तिफ्रा ओंखामा बेसेबां जायोमोन एकदम मोजां जानो हायो मोजां माबानो हायो बेवहाय जानो हाबाथ' देहा ना बेखायनो दा मोजां होननानै आं बेखौ फोथायदों आरो दा बेखायनो पाब्लिकआबो फोथायदोंमोनथ' लांनानै बेखौ बेबहार खालामनाय मोजां दा साफा सानैनि खिथानाया गुबुन हारियाबो जोंना बर'आ बर'नावबो हाबो नालाय बिसोर बर' जाबाय नालाय दा आंनिफ्राय मिथिनानै दा साफा सानै जेराव माने सोंहरथारनानै इंलिसखौ लांफैबाय थादों आरो मैयासो सोंहरदोंमोन साफा 14 तारिखआव दिनै 15 जाबाय आं खिथाहरदों आंनाबो कन्टेक्टआ गोमादों फिसौआ एसे बुस्थु डिलिट खालामदों फिसाजो बेवहायनो माबा उखिल आंना फिसाजोआ बे काजलगावआव थाङोबा सम सम थांबा नाबो फालायफैनो आं अनलाइन मोनसे आंनि हाब्रुफोरखौ बानायबाय थेंक इउ